लोगोफोर नोंथांमोना हेजबुल्ला आरो इजराइलनि गेजेराव जि दावहा जाबाय थादों बेखौथ' नुबाय जाबादि लेबाननाव हाबनानै लेबानननि जि बर्डार बेखौ क्रस खालामनानै माखासे टैंक बेबादि माखासे आर्मार्ड भेहिकल लानानै टप लानानै बेबादि गिख्रंथाव हाथियारफोरखौ लानानै ग्राउन्ड अपारेशननि थाखाय कमप्लिटलि सैनिटाइज खालामनो थाखाय जाय बर्डार ओनसोलाव लेबानन आरो इजराइलनि खाथि खाला जेसेबां ओनसोल दङ जेराव हिजबुल्लाया बेस खालामनानै दंमोन बेखौ कमप्लिटलि गैया खालामनो थाखाय साफा खालामनो थाखाय सैनिटाइज खालामजोबनो थाखाय बै जायगायाव ग्राउन्ड अपारेशन स्टार्ट खालामबाय आरो बे ग्राउन्ड अपारेशननि थाखाय बै जायगायाव थानाय पाब्लिकफोरखौ बै जायगाखौ नागारनानै थांनो होदों आरो लोगोसे बेवहाय लेबानननि आर्मिफोरा बै जायगाखौ नागारनानै 5 किलोमिटारनि बांसिन डिस्टेन्सआव थांदों दैट मीन्स लेबानननि आर्मिफोरा दावहा नांनो थाखाय बेवहाय फैयाखै इजराइलखौ एलाउ होदों हेजबुल्लाखौ साफा खालामनो थाखाय नङा होमबा बेखौ नोंथांमोना नुबाय थादों आरो नोंथांमोना नुदों हामासनि लिडार इस्माइल हानियाखौ इजराइला बुथारबाय इरानाव आरो बेजों लोगोसे बावैसो सिगां साननैसो सिगां नोंथांमोना नुबाय माबादि हेजबुल्लानि गाहाय हासान नासरुल्लाह सैयद हासान नासरुल्लाहखौ मोनसे एयार स्ट्राइकआव जेराव 80 टन बम होनानै डेस्ट्रय खालामदों बिथांखौ बुथारदों नङा होमबा सासे टेररिस्ट होनना जों बुंबाय नाथाय जोंनि इन्डिया दासिम हासान नासरुल्लाहनि हेजबुल्लाहखौ टेररिस्ट होनना गनायाखै इउनाइटेड नेशन्सआबो दिनैसिम बिखौ टेररिस्ट ग्रुप बेबादि वर्ल्डनि टेररिस्ट ग्रुप हिसाबै हेजबुल्लाहखौ गनायाखै दिनैसिम बिनिखायनो इजराइला रागा जोंनानै मोनसे टुइट खालामदों नोंथांमोना नुदों जानांगौ एन्टनियो गुटेरेस जाय इउनाइटेड नेशन्स सिकिउरिटि काउन्सिलनि गाहाय नङा होमबा सेक्रेटारि जेनेरेल ना मा होनो बिखौ इजराइलाव फैनायनिफ्राय बन्द खालामदों रागा जोंनानै खारन एन्टनियो गुटेरेसआ जेब्ला 7 अक्ट'बराव हामासनि फाइटार्सफोरा जाबादि पेराग्लाइडिं खालामनानै जाबादि बुथारग्लुंदोंमोन इजराइलाव 200निबो बांसिन मानसिखौ बुथारदोंमोन माखासेखौ बन्दक खालामनानै हस्टेज खालामनानै लानो थांदोंमोन बेखौ दिनैसिम कन्डेम खालामाखै कन्डेमथ' खालामदों नाथाय बेनि सायाव बांद्राय बुंनांगौखौ बुङाखै दिनैसिम हेजबुल्लाहखौ हामासखौ हुथिखौ मा फोसावाखै टेररिस्ट हिसाब फोसावाखै बिनिखायनो रागा जोंनानै बेबादि बुंदों नाथाय बेखिनियावनो जेब्ला बेबादि ग्राउन्ड अपारेशन थाखाय लेबानन थांबाय ग्राउन्ड अपारेशननि मेन अबजेक्टिभखौथ' नोंथांमोना थांनाय भिडिअ खिन्थाबाय जि लिटानि दैमा दङ बै लिटानि दैमाखौ बार होनानै लेबानननि आरोबाव सा बाहागोआव हिजबुल्लाहखौ होखारहरनाय खारन बे जाबाय मोनसे लकेलाइज्ड टारगेटेड माने ग्राउन्ड अपारेशन नङा होमबा लिमिटेड लकेलाइज्ड टारगेटेड ग्राउन्ड अपारेशन बेयो नाथाय बे समाव मोनसे जाथाया जाबाय मैयानि हराव इराना रागा जोंनानै खारन इराननियाव अबस्थायानो गैया इराना मा खालामगोन खारन हेजबुल्लाहनि गाहायखौ बुथारबाय हामासखौ डेस्ट्रय खालामबाय दा हुथिनि सायाव बे एटाक खालामनायनि टारगेट बेनिखायनो मा जाबाय इराना कन्ट्रल गैयै जाबाय माने बेलेन्सनिफ्राय बाहेर जालांबाय ओरैहाय बेन्जामिन नेतान्याहु बिथाङा बिसोरखौ मा उत्साह होबाय थादों थुखांबाय थादों माने जेगोबाय थादों जेन एटाक खालामो इजराइलनि सायाव अब्लासो इरानखौ एटाक खालामनो चान्स मोनगोन इजराइला आरो बेबादि ट्रेपआव बेबादि जालाव फासिनानै इराना मा खालामबाय मैया खौराङाव मिथिनाय बायदिब्ला 180निफ्राय 400टा मिसाइल लन्च खालामदों आरो बे मिसाइला गासैबो बेलिस्टिक मिसाइल मिडियाम रेन्ज होनना बुङो बे मिसाइलफोरखौ खारन इजराइल आरो इराननि गेजेराव डिस्टेन्सआ प्राय 2000 किलोमिटार प्लास नङा होमबा स' एसेबां डिस्टेन्सआव फैनाय मिसाइलफोरखौ आसलते मिडियाम रेन्ज होननानै बुङो 2000 किलोमिटार लागि स' बे मिडियाम रेन्जनि बेलिस्टिक मिसाइल लन्च खालामदों आरो बे बेलिस्टिक मिसाइलाव माखासेया हाइपारसनिक ग्लाइड भेहिकलमोन हाइपारसनिक मिसाइल दं होनना बुंदों जानांगौ क्रुज मिसाइलबो फैदों बेवहाय आरो बै हाइपारसनिक जि ग्लाइड भेहिकल बा हाइपारसनिक ग्लाइड मिसाइल होनना जों बुंनो हागोन दैट मिन्स बिनि स्पिडा हाइपारसनिक स्पिड आरो बेवहाय मोनसे गिलु बालु इराननि मिसाइलाबो दंमोन Fatah-2 बे मिसाइला इराननि बयनिख्रुइबो गिलु बालुसिन Fatah-2 बे Fatah-2 जि मिसाइल बेनि जि हाइपारसनिक स्पिड मिसाइल बे हाइपारसनिक मिसाइल होनना बुंदों बेखौ खारन बिनि जि खर' बाहागो ना बे खर' बाहागोआ मा हाइपारसनिक मिसाइलनि बायदि डिजाइन आरो बे मिसाइलखौ नाथाय इजराइलनि एयार डिफेन्स सिस्टेम मोनथामाबो इन्टारसेप्ट खालामनायाव 100% साक्सेस जायाखै माखासे मिसाइला इजराइलनि हायाव स्ट्राइक खालामदों
बबेखानि माखासे मिसाइलफोरा बहाबा जर्डानावबो गोलैदों माखासेया इराक सिरियायावबो गोलैदों होनना मिथिनो मोन्दों आरो माखासेया ओरैबायदि जायगायाव गोलैदों जायफोर जायगायाव मानसि गैया माखासेखौ इन्टारसेप्टबो खालामदों नाथाय नोंथांमोना थारैनो भिडिअ फुटेजफोराव नुदों जानांगौ माखासे मिसाइला इजराइलनि हायाव स्ट्राइक खालामदों तेल आबिबखौनो बुं गुबुन गुबुन जायगायाव आरो बे मिसाइला ओरैबायदि जायगायावबो गोलैदों जायफोर जायगायाव इजराइलनि ओरैबायदि जायगा जाय जायगायाव मुस्लिमफोर थायो बै जायगायावबो बे मिसाइला गोलैदों बेनिफ्राय नोंथांमोना मोनसे बाथ्रा आइडिया खालामनो हागोन इस्लामिक कान्ट्रिसफोरा आसलते धोरोमखौ नाया दावहानि समाव बिसोरो ना इस्लाम ना ख्रिस्टान ना इहुदी नायो गासैनिबो सायाव एटाक खालामो स' जुदि मुस्लिमखौ एसेबांनो मोजां मोनो होनबा बिसोरनि मिसाइला मुस्लिम एरियायाव बोरै गोलैखो बेबो साननो गोनां बिसय नाथाय बयनिख्रुइ साननो गोनां बाथ्राया जाबाय दासिम नोंथांमोना इजराइलखौ नुदों माबायदि हामासनि रकेटफोरखौ इन्टारसेप्ट खालामदों हेजबुल्लाहनि रकेटफोरखौ माबायदि इन्टारसेप्ट खालामदों आयरन डम एयार डिफेन्स सिस्टेमा नाथाय नोंथांमोना सानदों बे फाटा-2 जि मिसाइल जाय मिसाइलखौ हुटिफोराबो लन्च खालामो माब्लाबा सिरियानिफ्रायबो लन्च खालामो गुबुन गुबुन प्रक्सिफोरा इराननि प्रक्सि जायफोरखौ जोङो उग्रबादि होननानै बुंनो हागोन नाथाय जोंनि इन्डियाथ' बिसोरखौ उग्रबादि होनना बुङाखै दिनैसिम स' जियानो जाया माने बै फाटा-2 मिसाइलखौनो लन्च खालामदों होननानै मिथिनो मोन्दों बे फाटा जि मिसाइल बेनि जि रेन्ज बे प्राय 1500 किल'मिटारनिफ्राय बा बिनिफ्राय बाराबो जानो हागौ एसे आरो गुबुन गुबुन मिसाइल दङ जाय बहुत गोलाव गोलाव रेन्जनि इराननि बै मिसाइलफोरा फैनानै बेवहाय स्ट्राइक बोरै खालामनो हाखो हामासनि रकेटफोरखौथ' सायावनो डिस्ट्रय खालामजोबो जाय जायगायाव मानसि गैयै जायगायाव जुदि डाइरेक्सनाव थांदोंबा बेखौ इन्टारसेप्ट खालामा बे जाबाय आयरन डम एयार डिफेन्स सिस्टेमनि मोनसे नीति माने सिस्टेम आरो नाथाय बे जि फाटा मिसाइल बेलिस्टिक मिसाइल बेखौ लाखिनायाव इराननि एयार डिफेन्स सिस्टेमा मानो फेलें जादों लोगोफोर बेखौ नोंथांमोना खिन्थानो नाजागोन दावाखौथ' नोंथांमोना नुबाय माबायदि मिसाइला फैदों नोंथांमोना नुदों जेन आतेशबाजि माने दिवालियाव जों जाबायदि बेबायदि बम गावो बै बमफोरासो जेनेबा अख्राङाव थांदों आरो नोंथांमोना नुदों बै जि इराननिफ्राय फैनाय मिसाइलफोरखौ माखासे एयार डिफेन्स सिस्टेमा सायाव इन्टारसेप्ट खालामदों इन्टारसेप्ट खालामनायखौ बोरै मिथिगोन नोंथाङाथ' मेगनजों नुवा खाथिनिफ्राय बेयाव मा जादों नोंथांमोना नुदों ब्लास्ट जानाय नुदों खायसे खायसेखौ माने बेफ्रुनाय नुदों बै बेफ्रुनाया बोरै बेफ्रुदों बेवहाय माखासे एयार डिफेन्स सिस्टेमनि मिसाइला थांनानै बेखौ इन्टारसेप्ट खालामदों जायनि जाहोनाव बे सायावनो बेफ्रुदों नाथाय माखासेया मा खालामदों हायाव स्ट्राइक खालामदों आरो बै स्ट्राइक खालामनायाव बेसेबां मा खहा जादों बेखौथ' दासिम जों मिथिथ'वा बेनि स्टेटिस्टिकआ दासिम मोजाङै फैयाखै नाथाय मानसि थैयाखैबाबो माखासे जायगायावथ' बेयो स्ट्राइक खालामदों बेनि ओंथिया मा लोगोफोर इजराइलाबो बै मिसाइलनि स्ट्राइकनिफ्राय सेफटि नङा बेखौ नोंथाङा मिथिना ला माने मैयानि तारिखआव 1 अक्ट'बर खालि गासै इरानावनो हरसे साइरेन गासै हादरावनो माने साइरेन आरो साइरेन मिसाइल फैनायनि साइरेन रकेट फैनायनि साइरेन बेबादि जेब्ला बेबादि मिसाइला फैयो अब्ला मा जायो साइरेना हारसिंनो गाबो अब्ला मानसिफोरा मा खालामो गावसोरनि न'आव थानाय जे बांकार बै न' सिंनि बांकाराव थाहैयो खारन इजराइलाव मोनफ्रोमबो न'आवनो मा थायो सिंथिं बांकार थायो बम शेल्टार थायो बै बम शेल्टाराव गाव गावखौ रैखाथि थांनो गोनां जायो नोंथांमोना मिथिगौ इराननि जे मिसाइलखौ होबथानो थाखाय खैथा सिस्टेम दं आयरन डमआ मोनसे जाबाय आयरन डम बे मोनसे जाबाय आरो बेबायदिनो मोनसे जाबाय जाय इजराइलनि एयार डिफेन्स सिस्टेम बियो मोनसे जाबाय डेभिड स्लिं ना मा होनो बिदि डेभिड स्लिं होननाय मोनसे दङ आरो मोनसे जाबाय मोनसे जाबाय एरो सिस्टेम ना बै जि आयरन डम एयार डिफेन्स सिस्टेम बेनि खामानिया जायो मा शर्ट रेन्ज रकेट आरो आर्टिलारि सेलफोरखौ गावख्लायनाया जाबाय बेनि खामानि नाथाय बै जि डेभिड स्लिं बे डेभिड स्लिंनि खामानिया जाबाय मिसाइल इन्टारसेप्ट खालामनाय बेनि खामानिया जाबाय डेभिड स्लिंनि खामानिया जाहैबाय मा शर्ट रेन्ज बेलिस्टिक मिसाइलखौ इन्टारसेप्ट खालामनाय आरो लोगोसे हाई केलिबार रकेटखौ इन्टारसेप्ट खालामनाय आरो बेजों लोगोसे क्रुज मिसाइलखौ बेयो इन्टारसेप्ट खालामनाय नाथाय एरो सिस्टेमनि खामानिया जाबाय मा लं रेन्ज बेलिस्टिक मिसाइलखौ इन्टारसेप्ट खालामनाया जाबाय बेनि खामानि आयरन डम एयार डिफेन्स सिस्टेमाथ' जोबोर मोजाङै रकेटफोरखौ इन्टारसेप्ट खालामदों बासायनानै लाखिदों नाथाय इरानावथ' बहुत गोजानाव थानाय हादर इजराइल आरो इराननि गेजेराव माखासे हादर दं इराक दं सिरिया दं जर्डान दं इरान आरो इजराइलनि गेजेराव बै मोननै हादरा दङ बै मोननै हादरखौ बै मिसाइला बिरनानै फैदों एसेबां गोजाननिफ्राय फैनाय मिसाइल डेट मिन्स नोंथांमोना आइडिया खालाम जुदि बबेबा मिसाइला प्राय 1500-2000 किल'मिटार गोजाननिफ्राय जुदि बिरनानै फैबा बै मिसाइला मा जागोन बेलिस्टिक मिसाइल आरो नोंथांमोना गोसोआव लाखि बेलिस्टिक मिसाइलनि जि स्पिड ना बे स्पिडा प्राय 10 मेगनि सायाव जाखागोन होनना मिथिखागोन नोंथांमोना डेट मिन्स बियो जोबोर स्पिड
आरो बेवहायबो Fatah-2 जि मिसाइल बेखौ हाइपारसनिक ग्लाइड भेहिकल होननानै मिथिनो मोनदों दैट मीन्स बे हाइपारसनिक मिसाइल बिनि मेकखौ 13 मेक बेबायदि जों मिथिनो मोनदों सो बे मिसाइलनो आरोबाव मोनसे स्पेशल गुन दंबायो जिहेतु एरो आरो डेभिड स्लिं सिस्टेम दो बेखौ हानांगौमोन नाथाय Fatah-2 मिसाइलाव मोनसे गोदान फिचार एड खालामदों इराना बेवहाय मा नोंथांमोना मिथिगो बेलिस्टिक मिसाइलाव मा थागोन सलिड फ्यूल थागोन जेनेरेली सलिड फ्यूल थागोन बा लिक्विड फ्यूल थानो हागोन जेनेरेली सलिड फ्यूल थागोन बेवहाय सो सलिड फ्यूल थायोबाबो नाथाय बिनि जि खर' बाहागो बेयो जाबाय क्रुज मिसाइलनि बादि Fatah-2 मिसाइलाव बेवहाय मा मोनसे फ्यूल सोनाय जादों बेनि मुङा जाबाय हाइड्रोजेन बे हाइड्रोजेन जि फ्यूल ना बे हाइड्रोजेन फ्यूलनि थाखायनो मा जादों बे जि Fatah-2 मिसाइल बिनि जि स्पीड जेब्ला बियो अख्राङावथ' थांबाय बे बरियासे प्रोजेक्टाइल बायदि थांबाय आरो प्रोजेक्टाइल बायदि थांबाय थांनानै जेब्ला ओरै मैक्सिमाम हाइटनिफ्राय जेब्ला फैगोन अब्ला बिनि स्पीडा मा जागोन सोलाय सोल' जागोन खमबो जानो हागौ बाराबो जानो हागौ सो बेलिस्टिक मिसाइलखौ इंटरसेप्ट खालामग्रा जि एयार डिफेन्स सिस्टेम ना बिसोरनि मोनसे डिमेरिट्सआ जाबाय मा बिसोरो मा खालामो जि मिसाइलनि जि गाखोनाय स्पीड ना आरो मैक्सिमाम हाइट थांनाय बेवहायनो आइडिया खालामनानै लायो बियो बेसेबां गोजौ थांगोन आरो माबे डाइरेक्शनाव फैनानै बियो बबेयाव सौग्राव फैगोन बिखौ आइडिया खालामना लायो आरो बिनि स्पीडा बेसेबां हाइटआव हमना ला एसेबां हाइटआव गावख्लायगोन एसेबां हाइटआव बिनि स्पीडा बेसेबां जागोन बिखौ आइडिया खालामना लायो बिनि राडारा बे एयार डिफेन्स सिस्टेमफोरनि राडारा आरो बेनो जाबाय बे एयार डिफेन्स सिस्टेमफोरनि बयनिख्रुइ गेदेरसिन डिमेरिट्स नङा होमबा जानो हागौ इराननि बे मिसाइलखौ होबथानायाव डेभिड स्लिं आरो एरो सिस्टेमा मोजाङै खामानि मावनायाखै फेलें जानाय बायदिखौ जों नुनो मोनदों माने हाइड्रोजेन जि फ्यूल बे हाइड्रोजेन फ्यूला मा खालामदों गिबियावथ' बेलिस्टिक बायदि ओरै थांबाय बेलिस्टिक बायदि ओरै ग्लाइड जाना थांबाय बेसिम नाथाय फैफिननाय समाव बै हाइड्रोजेना मा खालामदों बै मिसाइलनि जि स्पीडखौ मा खालामदों बारायनानै होदों बा सोलाय सोल' खालामनानै होदों बेलिस्टिक मिसाइला जाबायदि स्पीडआव फैनांगोन बेबायदि फैयालासिनो मा जादों बेनि स्पीडा हयथ' बांलांबाय थादों एबा ससेयाव खमिदो ससेयाव बारायदो जायखौ साइन्सनि लेंगुवेजाव होनना बुङो एक्सिलारेशन जानाय होनना बुङो गोख्रैनाय होनना बुङो गोख्रैनाय मिन्स बिनि जि स्पीडा समजों लोगोसे मा जालांबाय थादों बांलांबाय थादों माने इउनिफर्म जायाखै महरसे जायाखै बेयो महरसे नङै खारथायजों मा जाबाय थादों बेयो फैबाय थादों जायनि जाहोनाव बै जि डेभिड स्लिं आरो एरो सिस्टेमनि जि मिसाइल बिसोर मा बेखौ केलकुलेट खालामनायाव गोरोन्थि जादों जायनि जाहोनाव माखासे मिसाइला इजराइलाव स्ट्राइक खालामदों स' Fatah-2 मिसाइलनि स्पेसिलिटिया बेनो नोंथांमोना आइडिया खालाम इजराइलखौ बयबो बिराद पावारफुल होनो नंगौ पावारफुल नाथाय इजराइला दिनैसिम जेनेरेलि जायफोर हादरफोरा हाथियारनि बिथिङाव जोबोर पावारफुल जाबायदि जेरै जोंनि इन्डिया जाबायदि रासिया जाबायदि पाकिस्तान जाबायदि नर्थ करिया जाबायदि चीन जाबायदि इरान बैबादि हादरजों माब्लाबो दावहा नांफेराखै बास्तबाव मुखामुखि दावहा नांफेराखै बिनिखायनो बेबादि गिलु बालु मिसाइलनि एटाकखौ बिसोर मोनफेराखैनोखा नाथाय दा ओरैबायदि परिस्थिति जादों बै मोननै हादरनि गेजेराव गिख्रंथाव दावहा जानो हागौ बिनिखायनो बेबादि मिसाइलखौ बे एयार डिफेन्स सिस्टेमाबो होबथानो फेलें जादों जाबायदि नोंथांमोना इउक्रेन रासियाव नुदोंना रासियानि मोनफ्रोमबो मिसाइलखौनो इन्टारसेप्ट खालामदों इउक्रेना बांसिनखौनो हायाखैबाबो हादों मोनसे मोननैबाबो हाथारदों थिग बेवहायबो बेनो जादों बिसोरो 118 निफ्राय 400 मिसाइल लन्च खालामदों होनना मिथिनो मोनदों बिनि मादाव माखासेखौ इन्टारसेप्ट खालामदों नो डाउट बे मोनथामबो सिस्टेमा नाथाय माखासेया स्ट्राइकबो खालामदों खारन 100टा मिसाइलनि मादाव 10टा जुदि स्ट्राइक खालामबाबो खारन बेलिस्टिक मिसाइल बियो बेलिस्टिक मिसाइलफोरा जेनेरेल बहुत गिदिर गिदिर जायो बै बेलिस्टिक मिसाइलफोरनि जि एटाक बियो मोनसे स्ट्राइक खालामबा बबेबा जायगायाव जुदि खनसेनो स्ट्राइक खालामोना बियो डेस्ट्रय जाखाबाय होनना मिथिना ला खारन बेवहाय जेसेबां बम बारुद लाङोना बियो बहुत टन जाखायो खारन बहुत गिदिर मिसाइल जायो बेलिस्टिक मिसाइला फिसा फिसौ मिसाइल नङा बियो नोंथांमोना स्क्रिनाव जा नुदों इराना माबादि लन्च खालामनायनि भिडिअ खालामदों आरो बै मिसाइलनि हाइटखौ नोंथांमोना नुनानै आइडिया खालामनो हागौ बे मिसाइला बेसेबां गिदिर जानो हागौ आरो बैबादि मिसाइल जुदि 100टानि मादाव बा 400टानि मादाव जुदि 20टाबाबो जुदि स्ट्राइक खालामदोंबा जुदि मानसि थानाय जायगायाव जुदि स्ट्राइक खालामदोंबा बैखिनि जायगाया सेवहांगार जाखागोन होनना नोंथांमोना मिथिखा जाबायदि जुदि इन्डियानि अग्नि 5 मिसाइलखौ जुदि कनभेनसनेल बारुद भरायनानै बेखौ जुदि बबेबा मोनसे सिटियाव जुदि लन्च खालामबा अग्नि 5 मिसाइलखौ जुदि स्ट्राइक खालामबा नोंथाङा मिथिखा कम से कम 1 किलोमिटारसो एरिया डेस्ट्रय जाजोबो
इमान पावरफुल जायो मोनसे मिसाइला 1 किलोमीटर नङाबाबो 500 मिटारनि रेन्ज सार्कलै मा जागोन डिस्ट्रय जागोन आरो बिनि जे सौग्राव जे हाखर जागोन बेयो बहुत गोथौ जागोन कारण बेबायदि मिसाइलफोरा जोबोर गिलुबालु जायो कारण अग्नि 5 नि जे मेग बे जाबाय 24.25 मेग स इसेबां स्पिडजों जुदि बहुत टन बारुद लानानै जुदि बे थांना बबेबा मोनसे जायगायाव जुदि स्ट्राइक खालामबा बै मोनसे मिसाइलानो सपोज 100 तला बिल्डिंआव बबेबा सौग्रावहैबाय बै बिल्डिंआ बायख्रुबनानै सेवांगार जागोन एसेबां पावरफुल जायो अग्नि 5 बायदि मिसाइला स बै मिसाइलखौ लॉन्च खालामदों इराना बै टाइपनि मिसाइलखौ थारैनो मानसि थानाय जायगायाव गोलैयाखैबाथ' खोथा गैया बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय मा जानि थाखाय इराननि फाटा-2 मिसाइला बेवहाय स्ट्राइक खालामदों इरानाव आरो बिसोरनि जे एयार डिफेन्स सिस्टेम आयरन डम डेभिड स्लिं एरो सिस्टेम बिसोर मानो फेलें जादों नोंथांमोना आइडिया मोनबाय कारण दिनैसिम इजराइला बैबायदि मिसाइलखौ इन्टारसेप्ट खालामनाय अभिज्ञताया जोबोर खम आरो नोंथांमोना गोसोआव लाखि जेसेबां जे एयार डिफेन्स सिस्टेम जाया मानो आयरन डम एयार डिफेन्स सिस्टेमखौ नोंथांमोना नुदों गासैबो रकेटखौ बिसोरबो इन्टारसेप्ट खालामनो हाजोबा ताई डेभिड स्लिं एरो सिस्टेमा जाबाय बेलिस्टिक मिसाइलखौ इन्टारसेप्ट खालामनो थाखाय बानायदों नाथाय बेलिस्टिक मिसाइलनि जे स्पिड बे एसेबां हाई स्पिड दे बेखौ बबेबा एयार डिफेन्स सिस्टेमा कमप्लिटलि इन्टारसेप्ट खालामनायानो पसिबल नंखाथारा 100 ता लॉन्च खालामगोन खनसेनो 50 ताखौल' नोंथाङा बा 80 ताखौ इन्टारसेप्ट खालामनो हागोन बाकिया थगायनानै गलांगोन स' बेबायदि